लोगोफोर फैलायबाय नै दे सोर फैदों माबादोलाय सापर्ट लालायनोसैलाय जोंहा सोरबा दङ नै माथो मेसेजबो हरदिया मेसेज हराबा मारै मिथिनो दे आङो अननानै मेसेज हरदो दे प्लिज कमेन्ट खोनाबाय गय जानि लाबोदोब्रा अननानै कमेन्टबो हराखै कमेन्टबो हराखै सोर दं जाखो संदीप हेलो हेलो क्या कर रहे हैं अभी लाइक नहीं दिया तो लाइक दीजिए प्लीज क्या कर रहे हैं अभी हाल चाल कैसा है सर जी
थैंक यू सो मच मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए। संदीप जी, एक टिप टेक टू, हेलो। क्या कर रहे हैं अभी? खाना खाया कि नहीं है सर जी? आज लोग नहीं आ रहे मेरी लाइव स्ट्रीम में। के है, खा के आ गया है ना? क्या सब्जी खा के आया है? क्या सब्जी खा कर आया है संजीव जी? क्या सब्जी खा कर आया है संजीव जी? आलू की सब्जी। ओ, आलू की सब्जी। ओ, ठीक है ठीक है। आलू की सब्जी। अभी क्या कर रहा है? एक टिप टेक टू सर जी। अभी क्या कर रहा है सर जी? सोर दङ जाखो? सासे दङ माने मेसेजखौनो हरा। कोई जानी। हम्म।
और शेख सर जी। हाँ ठीक है, मैं चेक करता हूँ। हाँ आज लोग नहीं आ रहे। 18 घंटा हो चुका है ना आपने जो वीडियो चला है, लेकिन थंबनेल तो बहुत जबरदस्त बनाता है सर जी। अब थंबनेल तो बहुत जबरदस्त बनाता है सर जी। अब ठीक है, अभी तो फिलहाल अच्छा बना रहे हैं। अभी तो इतना सब्सक्राइबर नहीं है, आहिस्ता आहिस्ता हो जाएगा, अभी तो ज़्यादा नहीं है। तो अभी सब्सक्राइबर का टेंशन मत लीजिएगा। 1K होने से भी कोई फायदा नहीं होता है, क्योंकि व्यूज़ में ज़्यादातर आप कुछ कर लीजिएगा। थंबनेल तो बहुत ज़बरदस्त बनाता है। लेकिन व्यू नहीं आ रहा है। एक दो तीन चार 5 6 8 9 10 10। हाँ, बाकी वीडियो आपने हाँ अच्छी बात है। ठीक है, मोबाइल नंबर से वेरीफाइड करके नहीं रखा है तो वेरीफाइड करके रख लीजिएगा। अभी तो फिलहाल अच्छा सर। ब्लॉग इंडियन प्लीज चेक कर मेरे चैनल। ओके सर जी, ठीक है, मैं करने की कोशिश करता हूँ। फिलहाल एक अच्छा काम तो कर रहे हैं आप तो बहुत ज़बरदस्त थंबनेल बनाता है सर जी। लाइक दे दिया मैंने। ठीक है, मैं ट्राई कर रहा हूँ। आज का वीडियो छड़ा हुआ है ना। आपका टाइटल बनाने का तरीका अच्छा नहीं हो रहा है सर जी, उसके वजह से व्यूज़ में थोड़ा सा डाउन हो रहा है। थंबनेल अच्छे से बनाइए सर जी। आप थंबनेल की वजह से भी व्यूज़ आ जाता है ना। अब थंबनेल अच्छे तरह से लगा ही नहीं, उसकी वजह से व्यूज़ डाउन हो रहा है सर जी आपका। थंबनेल जो भी वीडियो बनाता है थंबनेल ही सबसे इम्पोर्टेंट हो जाता है सर जी। थंबनेल से ये व्यूज़ आ जाता है। थंबनेल जो भी वीडियो देखते हैं आपका थंबनेल सही से नहीं होते है। अच्छे तरह से बनाने की कोशिश कर लीजिएगा सर जी आप थंबनेल। थंबनेल अच्छा होगा ही तो थंबनेल अच्छा होगा ही तो वीडियो देखेंगे ना लोग, वीडियो में क्लिक करेगा। थंबनेल अच्छा नहीं है तो कैसे क्लिक करेगा लोग। थंबनेल अच्छे तरह से बनाने का कोशिश कर लीजिएगा सर जी।
ठीक है, आया है तो सपोर्ट लेके जाएगा। मैं अभी आपका वीडियो फुल लिखता हूँ, उसके बाद मैं सपोर्ट कर लेता हूँ आपको। लग भी दीदी है। आदा रुबुल, दहाय नों मेसेज हरनानै दोनदोंना, अननानै बे मेसेजखौ प्लिज हरनानै दानफिन। आं हरगोन दे। अडिअ' बक्स खोनाबाय आदा रुबुल? थेंक इउ लाइक दोन होननायनि थाखाय। नों मेसेज हरनानै दोनदोंना सापर्ट खालामनाय, बे मेसेजखौ दानानै दोन आदा अननानै। दे आं नैबे सापर्ट आइडिजोंबो हरगोन दे, ओमफ्राय बैजोंबो हरगोन आं। गैयामोन खोमा बैजोंबो। माबायावहाय बिदि दा माबा मेसेज दाहर आरोना, उनावहाय माबा जाफिनो। ओंखायनो आं जेबो माबा होफिनाखै, जायखिजाया नाइसफोर बायदिसिनाफोर लिरना हर आरो नोङो मा होनो बावलायलांबायलै। बिदि सापर्ट खालाम माबा खालाम निउसआसो बेफोरबायदि दाहो आरो। एस एच ब्लॉग्स इंडियन सर जी, जो आप बनाते हैं ना उसका थंबनेल अच्छी तरह से बनाने की कोशिश कर लीजिए, नहीं तो आप बहुत अच्छा वीडियो बनाता है और हर दिन वीडियो डालते हैं आप, लेकिन थंबनेल के वजह से ऐसा ही हो रहा है, मेरे को ऐसा समझ में आ रहा है। इसके लिए आपका वीडियो ग्रो नहीं हो रहा है। खालामबाय दे। औ दे थेंक इउ आदा, माबा डिलिट खालामफिननायनि थाखाय। दे आं हरगासिनो दं, दसे फैबाय जेखौनो सापर्ट लानानै थांदो आदा। आरो ब्लु नांगौबा ब्लु लानो हागोन। ब्लु नांगौबा ब्लु लानो हागोन आरो ना, बिबानो जाबाय ब्लु नांगौबा। आंनिबा आंनि माबानि भिडिअ सापर्ट हैगासिनो दङ। एस एच ब्लॉग इंडियन सर जी को मैं अभी सपोर्ट कर लेता हूँ। अभी लाइक दीजिए, सब्सक्राइब कर दिया अभी। आपका तो चैनल मोनेटाइज भी हो गया है सर जी, क्या यार। चैनल मोनेटाइज होने के बाद भी व्यूज नहीं आता तो कैसे रुपये पैसा कमा लेंगे यार। $9 होने में बहुत टाइम लग जाता है। अकेले अकेले क्या खा रहे हो, कुछ तो हमको भी देखो। अकेले अकेले क्या खा रहे हो, कुछ तो हमको भी देखो। अभी क्योंकि खाना खा रहा है, खाना खाने के बाद अभी थम खा रहे हैं सर जी। आप भी तो असम का ही ना, इसलिए समझ में आ जाएगा। थामुल खा रहे हैं। ओके, ओमफ्राय मा होनो भिडिअ मा होनो आदा माबारोब्ला अके दे दानबाय, थेंक इउ दाननायनि थाखाय। ओमफ्राय मा होनो एक्टिभ टेक टु वीडियो व्यूज पर 4,000 के नंबर पर सर जी। नहीं सर जी, आप बहुत अच्छा थंबनेल बनाते हैं, बहुत जबरदस्त है आपका थंबनेल, लेकिन आपका तो अभी सब्सक्राइबर कम है ना, इसलिए अभी व्यूज नहीं आ रहे। आपका तो 42 या ऐसे हुआ, इसलिए व्यूज कम आ रहा है। इसको टेंशन लेने का नहीं है, क्योंकि आहिस्ता आहिस्ता हो जाएगा ग्रो। आप तो बहुत अच्छा अच्छा थंबनेल बना रहे हैं, तो बहुत ज़बरदस्त हो रहा है आपका थंबनेल जो बना रहे हो वो। सिटी फेमिली हेलो एस टी के, थैंक यू आब' एस टी के फैनायनि थाखाय। आदा रुबुल, नोंहा आब' सिटिजों लोगो दंना गैया नै? आब' सिटिजों माबा नांगौबा माबा हरनोसै आङो। दे आं नै माबा हरबाय दे, ब्लु हरबाय दे आदा रुबुल। ऐसे कि सर जी आपसे वो सपोर्ट लेना चाहते हैं तो प्लीज़ सपोर्ट कर लीजिएगा। बे आइडिजों गैला, रुबुलआव दं। बे आइडिजों गैया, रुबुलआव दं। बुजियाखिसै आङो, नै आं बे माबाजों थांगासिनो दं दे। 11 जनल' ना दे। नेमा सोलायनाङामोन नों दे, अरजाला दे दाबो माबाखौ अडिअ' बक्स। र' ओमफ्राय मेन आइडिजों दा हरगोन आङो। बांद्राय सापर्ट आइडिजोंबो सापर्ट लायोबा माबा जाया दे, आं खोन्थाखायो भिउसआवबो खम जायो। साबसक्राइबारखौल' नागिरनानै लाब गैया, मानो होनना बुङोब्ला
आब' सिटिजों गैयागोनलै मेन आइडिजों सापर्ट लानाया स्रासना साबसिन आरो दे आब' सिटिजोंबो आं ब्लक हरनोसै ओमफ्राय हा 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 अके अके थिक है आब' सिडिया लोगो गैयागोन आब' सिडि ना सापर्ट लालायदों गाया आंनि नारसे सिउ सिउ बारनाय लाइक देन थेंक इउ आदा नेक्स्ट लाइक होआखैबा लाइक होदो आदा आरो ब्लु नांगौबा ब्लु बिबानो जाबाय ना सोरजों होनदों आब' सिदिया बे माबादों अडिअ बक्स आर मा आर डि जों लोगो जादो दे लोगो जालायदो बेनाबो गोदानसो आब' सिडि आइदिया माबाया चेनेला अननानै सापर्ट खालामना होदो आब' सिडि अडिअ दे सापर्ट खालामनि होबाय फंबाय थेंक इउ दे आदा बे अडिअ बक्सखौ सापर्ट हर आदा आंनो ओंखायनो ब्लु होबाय नै आदा आदा मेक्स अडिअ बक्सखौ सापर्ट हर दे बे आदा रुबुलखौ थेंक इउ आब' सिडि मैया नायखुमानानै लब लब फैदों दे आङो जेबो कमेन्ट हराखै ओइ आदा आं मोनसे खोथा बुंनो नागिरदोंमोन आदा मेक्स मानो बिदि खालामलायखो नोंना आं दहायबो नायदों मारै जानांगौ बिदिजोंलाय मारै नटिफिकेसन थांनांगौ मोना नटिफिकेसन फैया सिडियाबो होबाय दे देलायनायखौ अ दे होबायनो देलायनायखौ आब' सिडिखौ आदा मेक्स एसे माबाखौ सेटिंखौ मोजां खालामना ला जाफिनलायबाय हनै ना वीडियो चेक सारजि किसको बोल रहा है वीडियो चेक बोल रहा है किसको सपोर्ट किया है बोल लीजिए प्लिज दा जाबाय फंबाय नोङा नायदों आङो आदा नटिफिकेसन माबाया अफ जानानै दङ नोंना दा हय आं नोंनो माबायाखै होनबा नोंनो कमेन्ट हराखै होनबा हेल' ब्र मा ओंख्रि जायामोन आरबि मिक्सार बय हेल' ब्र मा ओंख्रि जायामोन होनदों आरोखि ना ओमफ्राय नेक्स्टआ मा होनदों गुबुनफोरा मोना माथो आंनाव बिदि जागासिनो दा माबासोमोन आरबि ओंख्रिया जोंना मेवाइ ना ओमफ्राय ना ओमफ्राय अमा ओमफ्राय दाउदै एवनाय ओमफ्राय खांख्रिखला सबाय बिमा सयाबिन माबा एवनायसोमोन आरोना ओमफ्राय मा होनदों थेंक इउ आरबि मिक्स बय लाइक होआखै लाइक होदो अननानै प्लिज ओमफ्राय गुबुनफोरा मोना माथो आं दहाय मोनदों नटिफिकेसना माबायानो जाया गलाव सेरजा वीडियो मेरा देख चुका है मैं आपका ना एक्टिभ थेक टु ओमफ्राय नोंनि सेटिंआव नायलाय आं नायखांबायलै आदा दाखालि जादोंमोन नै ओमफ्राय दिनै जाफिनदोंलाय आदा दाखालि जादोंमोन ओमफ्राय अल गाइ जइन क्र' ब्लु साइड ब्लु डिजि ब्लु नांगौबा ब्लु बियो दे आरो बियो दा थांनाय समावल' अननानै खोन्थालांफिन आं ब्लु हरगोन आरो ना ओमफ्राय अडिअ दे आंबो खालामबाय दे आं गाबोनसो हरगोन दे आनजायैनि माबानो आदा रुबुल अडिअ दे आंबो खालामगोन दे आं गाबोनसो हरगोन दे आनजायनि खोनाबाय आदा रुबुल थारमाने आब' सिदिया आनजाद गिदों आरोना ओंखायनो गाबोनसो हरनोसैनो बे नोंनो दे बिदिबाबो जेबो नङा बेखौ टेनसन खालामनाङा आरो नोङाबा बांद्राय दिनावहाय बांद्राय सापर्ट लालायलायबा माबा जायो आरो आनजाफिनो नालाय ओंखायनो गिदों आब'
आब' सिडिया ओमफ्राय मा होनदों आदा मेक्सआ आर बि मेक्स मा भिडिअ नाया आर बि मेक्स मा भिडिअ नाया बे दहायनि भिडिअआ नों दहायनि भिडिअआ ना आर बिखौ सोंदों आरो ना ओमफ्राय आर बि मेक्स बय गोथावलै ब्र' नोंगौ ना औ नोंगौ थेंकिउ आदा मेरा भिडिअ ब्लू साइट है ब्लू दे दूंगा सपोर्ट साइट है सपोर्ट लीजिए एक्टिव सर जी मैं आपको ब्लू दे देता हूँ जाने के टाइम में बोल के जाएगा क्योंकि ब्लू लेकर जाएगा तो मेरा नुजों हो जाएगा इसलिए मा होनदों ओमफ्राय एस टि नोंलाय हरलागै र' आं नायनायनि लाइक देम ब्र' ओमफ्राय मा होनदों आब' सिडि माबा आदा रुबला होनदों अके सिडि आब' बावगोरनो नाङा दे आब' दे आं दं आदा रुबुल आं बुंहरगोन आंनावनो फैबाय थाखायो आब' सिडिया जिखुनु जेरावखि थाङा लोगो मोनखायो आरोना आब' सिडिया जेन'ब्ला आब' सिडि गैयाबानो जोंना लाइभआनो जाखाया जिखुनु जाया थांबा अननानैल' खोन्थालां आरो आं दहायनि माबायाव नायदों आदा एसे सेटिंखौ थाल लाफिन आरोना कमेन्टआ जादों जानाया ओमफ्राय अडिय' आं बावा दे नों कमेन्ट खालामना हरलाय जेखुनु जाया कमेन्टआवल' सापर्ट थापर्टल' खालामनाङा आरोना नाइस निउसफोर बेफोरबायदि लिरना हर ओमफ्राय दे आं दं आदा रुबुल आं गोनाङाव सिन्था खालामनाङा ओमफ्राय मा होनदों मेक्स साफरनो मेक्सनाव बिहरदों आदा मेक्स हनै आदा रुबुलखौ अननानै सापर्ट खालामहरदो अननानै मानो होनना बुंबा आदा मेक्स दासो गोदान ना बेना आदा रुबुला अडिअ' बक्स आरबिना साननै ना सानथामसोल' जादों खोमा दासो मोनसेल' भिडिअ हगारजेनदों सापर्ट खालामहरदो दे आदा मेक्स ओमफ्राय नोंहाबो रिटार्न लाबानो जाबाय आरो ना ओमफ्राय नेक्स्ट नायोथ' ब्र' लोगो दंखायो औ लोगो दंखायोनो नायो नाथाय माबानि थाखायबो एसे नटिफिकेसनानो फैया नालाय आपल'खौ दहायबो आं नागिरनानैसो मोनदों ओमफ्राय अडिअ' आंनो मिथिखागौ नोंसोरनि लाइफआव थाना मा होनदों आंबो मिथिगौ नोंसोरनि लाइफआव थाना नोङो माने हरबाय दे सिडि आब' अडिअ' बक्स आरबि खालामबाय दे आंनिखौबो खालामदो खालामनो भिडिअखौल' अननानै फुल नायलाय बायसान्सनि मा होनो सापर्ट होलायनायफ्रा आन्दाज जाफिनथों आरोना मानो होनना बुङोबा आनजाफिनोबा गोसोआ बिराद दुखु मोननाय फैयो ओंखायनो अननानै भिडिअखौ जोबजासे नायनो नाजा आरो आदा रुबुल हरबाय दै आंनो बांद्रायबो सापर्ट दाला दिनावहाय 10थासोनि बारा दाला दिनावहाय आदा रुबुल मानो होनना बुङा नोंना दासो गोदान ना ओंखायनो आंनाथ' हरखाजोब्बायलै र' नैबे नायदिंनायनि आदा मेक्सनाव आं नायनि बेयावहाय आब' सिटिनिथ' हरखांखाबायगोन आङो आब' सिटिनोथ' हरखांखाबाय बे जिरायग्रा लाबोलाय बाबु आब' सिरिनोथ' हरखांखाबाय आङो बेजों आरबिनो आं नायनो दै आरबिनाव गैयागोन नैबे आइदि गैया हो बेखौ नङा आरबि आं दिनैनि मैया माबानि भिडिअ नायबाय दै आं बेजों हरनो आदा रुबुल हरखांबाय नालाय आङो गोजौआव लाबो नोंनाबो 396 जाबायना 97 जासिगोन एबार आं नोंनोबो हरगोन दे आदा मेक्स अननानै दसे थाथ' र' फैबाय जेखन माबानानै थाथ'बानो जाबाय ओमफ्राय मा होनदों मेरा भिडिअ बेखौनो नायखांबाय एस टि नोंलाय हरला र' आब'आ दंना गैयाथाय नोंनो हरखांजोबोलै आङो दंनाय मानि आइदिखौनो ओमफ्राय अके सिडि आब' बावगारनो नाङा दे आब' ओमफ्राय आदा मेक्सआ होनदों अडिअ' आं बावा दे बेखौथ' फरायखांबाय औ नेक्स्ट सापर्ट आदा मेक्सनो सापर्ट बिदों अडिअ' फैब्रा ना औ दे थांलाय दे अके नेक्स्ट नायोथ' ब्र' लोगो दंखायो माबालै आदा मेक्सना मा होनो आंनाव नटिफिकेसन हाबफैया बिनि थाखायनो थाल मोना आरोना ओंखायनो
आदा अबन फैबायलै आदा अबन थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आदा आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ दे आदा अबन ओमफ्राय लाइक होआखैबा लाइक होदो आदा अबन मेक्स नायोथ' बेखौथ' फरायखांबाय आंबो मिथिगौ बेखौ फरायखांबाय हरबाय दे हरबाय नङाबासो दिने अडिअ' बक्स आं बेखौ फरायखांबाय ओमफ्राय आंखौबो सापर्ट खालाम दे गाइसमोन औ दे दे नै आं दा नोंनियाव थांग्रोदों दै माबा आरबि नोंनाव थांग्रोदों आङो ओमफ्राय अके मेक्स औ ओमफ्राय मा होनदों अके मेक्स आं 24 हाउसनि उनाव हरगोन दे औ जेखुनु जाया दाबावल' दे दाबावल' अनलायनानै कमेन्ट हरना दोन औ कमेन्ट हरगोननो थारमानि आनजाफिनजानो गिनांगौ जायो नालाय ओंखायनो थेवब्लाबो भिडिअखौ फुल नायनानै माबाना दोन कमेन्टआवहाय सापर्ट खालामबाय माबा खालामबाय बेफोरबायदिल' दाहन हरलाय दै जायखुनु जाया नाइस भेरि नाइस अफि बेफोरबायदि लिरह जायो आरोना नै आं दा आरबिनो हरबाय आं नाइस लिरना हरबाय नै माबानो आरबिनो ओमफ्राय नै भिडिअ'आ दंबावो 2 मिनिट 53 सेकेन्डनि भिडिअ बेना ओमफ्राय नै आंना दा नायनाया 2 मिनिट 32 सेकेन्ड थांबाय आरो ना हरबाय दे अडिअ' ना ना गोनां हरदोलै र' ना गोनां हरदोलै र' नै आं माबानाव थांग्रोदों आरबिनाव ओमफ्राय आं हरालासै थायालै मेक्स औ दे आदा रबुला मोजांखा मानो होनना बुंबा आगोलावहायबो गावनियावहाय मोनसेबो गावनि चेनेल गैयियावनो जोंखौ बिराद सापर्ट होबोखादों आरोना आदा रुबुला जोंखौ सापर्ट होबाय थाखादों गावनाव गैयियावनो ओमफ्राय हेल' फंबाय औ आदा मा ओंख्रि जाना फैखो आदा बन खबर सबर माब्रै आदा आं दहाय नोंनिखौ चेक खालामना नायदों दे आदा नोंना दा बर्थमान नों मोनायाव सोर सोरजों लाखो आं नोंनो मोनायाव मोननैल' हरनो मोनदों आंहाबो भिडिअ खालामनो ओमफ्राय थेवब्लाबो भिडिअखौनो फुल खालामजोबनो हायाखै दे आदा आरो दंबावोसो बानायनांगौ ओमफ्राय सोंना नाय एसटिनाव आं रावखौबो थगाया औ नोंगौ आदा रुबुलाव थगाया आरो ना गावनि सापर्ट गैयि गावनि माबा गैयियावनो चेनेल गैयियावनो जोंखौ सापर्ट होबोबाय थादों आरो बिरादनो आदा रुबुला ओमफ्राय मा होनदों आदा बुनखौ होनदों आरो ना माबा आदा मेक्सआ भिडिअ नायदे आं नोंनि नायबायमोन दानि नायबायनो आदा बनिखौ दिनैनिखौ ओमफ्राय जागोन फंबाय होनदों आरोना आदा बना ओमफ्राय अडिअ' लोगो खालाम मा आदा रुबुल हनै माबाया आरबिआ नोंजों लोगो जानोनो आरबि मेक्स बया ओमफ्राय एसटि फंबाय सापर्ट आइडि गैया नामा र' नै आदा आं माबादों ओमफ्राय मा होनदों साबदोन मोजां फंबाय थेंक इउ आदा बन नोंबो बिराद सापर्ट होयोलै आदा बन आं नै बिजों माबानि आदा मेक्सनाव थांनि आरोना बेजों हरखांखाखोन ना माखोमोनथाय आदा अबनावथ' हरखांखाबाय आं बेजों ना गोरान सरि नैबे गैया दै ना गोराना आदा बन दे आंहा आदा बनाव थांग्रोनि दे आयदा 42 जाबाय दै नैबे आं हरबावबा माबा जागोन 43 जागोन ना गोरानखौ आदा बन हरनो रोङाखै आरो बेखौ हरबायसो थांगासिनो दं ओमफ्राय आदा बनिफ्राय नोंनाव थांसै दे आदा रुबुलनोबो हरखांखाबाय आङो ना गोरानखौ मा होनदों आदा मेक्सआ होनदों आदा बनखौ आंनि भिडिअ नाय आं दाहाय नायना नोंनि कमेन्ट मोनाखै नामा मा सोरखौ होनगोनथाय आदा बनखौ होनदोंना आदा बनखौ होनदों आंनि भिडिअ नाय आं दहय नायबाय नोंनि कमेन्ट मोनाखै नामा सोंदो आरो ना माबाखौ आदा बनखौ ओमफ्राय ना गोरान दो हरदो र' आदा आं आदा बनिखौ हरग्रोनि बेस्रा बेबो अन्थाव बाथावथार बिथिंफोरा बुरजा द्रप जाफिन जाबाय थायो सोरजों सापर्ट लायोथाय सापर्ट लाबाबो माबा मा होनो उनावहाय आनजाफिन जायो अन्थाव बाथाव मोनलायलाङो आंहा बिराद सापर्टआथ' बिराद मोजां होखायो होनाया ओमफ्राय र' हरबाय दे आंखौबो होबानो जाबाय दे ओमफ्राय मा होनदों अके अडिअ होनदों आरोना ओमफ्राय माबाया आरबिया कमेन्ट हर अडिअ ओमफ्राय सन्दीप एनके दे आपको सपोर्ट चाहिए तो सपोर्ट मांग लीजिए सपोर्ट एक दूसरे से लिया जा रहा है इधर
तो सपोर्ट मांग लीजिए आप भी किस के साथ सपोर्ट नहीं है सपोर्ट मांगेगा तो सपोर्ट मिलेगा सपोर्ट नहीं मांगेगा तो सपोर्ट नहीं मिलेगा है संदीप ज्वाइन करो ब्रो संदीप जी आपको बुला रहा है आज भी बुला रहा है एक जाओ सपोर्ट कर लीजिए एक दूसरे के साथ र'दे आं बायराव थांग्रोनि अननानै नोंसोर सापर्ट खालामग्रो आं 1 मिनिट र' दसेल' अननानै दा थांदे अननानै आं नै सापर्ट हरगासिनो दङ आं सापर्ट हरनि दे नै आदा गुना बिफां गायनाया नै जोबखानोसै ओमफ्राय मा होनदों कमेन्ट हर होनदोंना बबेनिफ्राय थांखो दे बबेसिम सहैखो दे आंनो हरगोन दे फुल भिडिअ नायना फंबाय औ आदा नै फुल भिडिअ नायगासिनो मानिखौ नायग्रोदों आङो आं मालाबाबो आद्रा खिद्रा भिडिअ नायनानै हरखाया आदा उना 3 मिनिट 30 सेकेन्ड थांबाय 4 मिनिट 5 सेकेन्ड मोन आरोना बेनि भिडिअआ 1 मिनिट दंबावो बेखौ नायनानै हरनोसै आङो ओमफ्राय बेखौथ' फरायखांबाय आङो लोगो खालामबायनो ओमफ्राय SDK फंबाय सापर्ट आइडि दङ र' आदा थाथ' अननानै हरगोन आङो र' आदा अबननो हरग्रोनि आङो थांफिनबाय हैसिगोनलै बियो माबा आंनो हरगोन दे फुल भिडिअ नायना बेखौ होनदों सर जी संदीप जॉइन करो संदीप जी आपको बुला रहा है माबा दङ दे माबादों बेखौ थांबाय नोंदों आङो ओमफ्राय खौनो हरगोन र' आपा नाय नै आदा अबनना नायखांबाय दे आङो बेनो हरबाय आङो आदा अबननो 43 जाबाय मोनायाव मोननै हरखादों आङो आदा अबननो दाखालि आन जाबाय थाबाय माखासे सोर सोरजों लादोंमोन आं नायनानै माखासे आन मोनाखै आरो आं हरनायखौलाय नाइस ब्लग आदा लिरना हरनोसै आं ना गोरानजों दे हरबाय दे आदा अबन हेल' आगै सना लाइक दोन थेंक इउ आब' बिबुथि लाइक दोन होनायनि थाखाय र' आदा रुबुलनोथ' हरखांबाय आङो ओमफ्राय आदा मेक्सनाव थांनि दे आङो आंना बारा बुरजा गैयालै नैबे फन गंसेयावसो थाजोब्बाय आदा भिडिअ गोलाव नायनि आङो माथो गुसुं दङ आं भिडिअ गोलावखौसो नायना हरगोन दे माबाखौ बोरो नैबेखौ नायना हरनोसै कुछ पाता जिंदगी बेखौ नायना हरनोसै जुबिन नौटियालनि निउ संखौ दे आदा बे 10 मिनिट बे गाना 2:8 जाबाय आरोना ओमफ्राय मा होनो कमेन्ट हर भिडिअ कमेन्ट हरनो ओमफ्राय आंनो हरगोन दे बेखौ फरायखांबाय माबा सानदीप बेखौ फरायखांबाय नायगोन दे दहाय सम मेक्स आदा कमेन्ट हरना हरदो आं अडिअ अके अडिअ नायबाय ओमफ्राय माने आदा अबनखौ होनदों सापर्ट आदा अबन सापर्ट हरदोंना हराखै दे सापर्ट लालाय दे फंबाय 1K खालामना होदो एसे सापर्ट दे आदा दे आंनावबो बांद्राय बुरजा गैया आइडिया खम दंबाबो हेल' आगै बेखौ फरायखांबाय आब' बिबुथि फैबाय दे आब' थेंक इउ स' माच ओमफ्राय लाइकआथ' होखांबाय मा ओंख्रि जानानै फैखो आदा आब' बिबुथि मा ओंख्रिमोन आब' खबर सबर माबोरै दं आब' बिबुथि हेल' ओखि हेल' ओखि दाउसु बिबुथि मा ओंख्रि जायामोन आरो आब' बिबुथिखौ सोंदों आदा रुब्ला बिबुथि
मा ओंख्रि जायामोन बेखौ होनबाय हेल' आरबि आगै होनदों आरो बे बोथिया मा मा मिक्सार पय काप सार सानदिप जार नेक्स्ट बोला रहे क्या दे नाय फंबाय औ नायदों आदा भिडिअ गोलावखौ आब' बिबुथि आब' मा गाबखो फैग्रो हो आब' अननानै ना ब्लु नांगौ दे ब्लु नांगौ खनसां आब' अननानै खोन्थाहर दे ब्लु नांगौबा आंहा दिनै रबिबार एसे खामानिया बांद्राय बेस्थ' गैया आरोना ओमफ्राय बेबोथिया गाबबायलै नै आब' बिथियाव मानो गाबखोथाय खि आदा थेंकिउ गोलाव गोलाव माबा नोङो माराब मेक्स बय खोब ए आदा मेक्स नोंखौ लिंहरदों गोरलै नै सानदिप सारजि आपको बुला रहा है शायद ओमफ्राय मोजां आगै मोजांनो मोजां आब' बिबुथिया अके सारजि हेल' दे फंबाय आंनो नाङा माखौ नाङा जाखो नोंलाय आब' बिबुथि हो आं ब्लु होबाय दे आब' बिबुथि दा थांबाल' खोन्थालां अननानै ओमफ्राय कमेन्ट कीजिए आपको बुला रहा है सन्दीप एनकेडि आपको बुला रहा है फोरलाजों अमाजों आरोना दे आं नाइसल' लिरना हरनोसै दे आदा मेक्स नोंनो नाइसल' लिरना हरबाय ना गोरानजों नाइस लिरना हरबाय नै होमबाबो दंबावो दै 3 मिनिटल' थांदों 56 सेकेन्ड दंबावो बैखौ आरबि मेक्सखौ माबा अफ खालामना मानो आदा नोंनिखौ ब्लुखौ ना बेखौबो दोनो रुबुला सोर बे रुबुला बेनो अडिअ मेक्सआनो आदा मेक्स रुबुला बेनो अडिअ मेक्सआनो फंबाय आंबो हरगोन आंनो हराबाबो जायो आदा नांगौबा आंनि बदलाव आंनो हरनायनि जायगायावहाय बे आदा रुबुलनो हर बे अडिअ मेक्सनो ओमफ्राय आदा अबननो हर दे आंनो नांलायलाया आंनि बदलैहाय बिसोरनो हर आदा मेक्स नोंनाव सापर्ट आइडि दंबा आंनो नाङा दे मानो होनना बुंबा रुबुल मोनहा सापर्ट होयोना आदा अबन मोनहा बिसोर आब' बिबुथि मोनहा नांगौबा बिसोरनो हर नोङो आंनो नांलाया आदा आंना 1K जाखाबाय माबाबाय दै आदा हरबाय दै नांगौबा बिसोरनो हर आदा आंनो नांलाया दे नोंनिया मेनारजिं मोनसे दंखायो बेनो थैयो दे आंनो ओमफ्राय मा होनदों नोंसिनाव बे दाउखौ जानो आलासि जाहैनोसै आब' माबा आं बर' कार्टुन आगै फै आब' दे फै आलासि फैयाबा दाउखौ जाहोखाबावासो नै नोंनानावा माबा दाउखौनो जाहोआ बोरमाखौबो बिदों मासे खोमाबाय दाखालि जानो होननानै बिबाय थाबाय जाहोआ सेस मेस बोरमाया गोमाबाय आब' बिबुथिनाव दंना गैयामोनथाय र' बे ना गोरान आब' बिबुथि दाखालि माखासे हरबाय दे आब' बिजों गैला दे नोंना हरखांखाबाय आङो आदा अबनावबो दिनै हरबाय र' आं गोदान आइडि लाना फैनि दै आरबिनाव हरदोंना हराखै बावदोंसो नै आरबिनावहाय हरनाय आं आरबिनाव हरखांबाय बावदों दासो हरदों आं बे आइडिजों थांनोसै दाना गोदान आइडि लाना फैनि र' दै गोदाना आब'नि गिता फैदोंमोन नै आब'नि गितानाव ना गोराना दंना गैया खोन्थाहरलाय आब'नि गिता आं दे ब्लु होनि लाइक होआखैबा लाइक होदो आब'नि गिता अननानै प्लिज आब'नि गितायाबो बेस्रा बेबो गैया दुखुया दंखायोलै आब'नि गिताना नैबे मबाइलजोंनाव गैलालै बै मबाइल गंसेयावसो थाजोब्बाय र' नैबे एक कार्टुनजों नायनि आं एक कार्टुनजों नायनायनि एक कार्टुन ना गोराना गैला बेयो एक कार्टुनजों नायनि आङो एक कार्टुनजों नायनि एक कार्टुनजों
आदा रुबुलनावथ' गैखाया ए कार्टुना र' आं ए कार्टुनजों हरनि आदा रुबुलनाव आदा आब'नाव हरखांबायलै आं बेखौ नायनाय जागोन आदा रुबुलाव थांनि दै ओमफ्राय आदा मेक्सनाव थांगोन आङो 15था जाबाय ने आदा रुबुलना सोर सोरजों साफलाखो आं मोनसेल' हरनो मोनदों दे ओमफ्राय मेन आइडिजों हरनो मोनाखै नैबे आं दा माबानायखौ नोङो कमेन्टआवहाय माबा हरदोंमोन नालाय सापर्ट खालामनो थिनहरदों नालाय ओंखायनो हराखै आरोना आनजाफिनगोन नंनानै ओंखायनो दा नांगौबा दा लाइभआव फैखायोखा बियो आब' बिबुथिनावबो दाहाय लोगो मोनखागोन बेखौ आंनावबो फैनो हाखागौ बे होननानै आङो नोंनो माबा हराखै आरोना बेक खालामहराखै ओमफ्राय ब्लुखौ बोखार रुबुलनिखौ अ दे रुबुलनिखौ ब्लुआ बोरै रुबुल अफाय थांखोथाय होननै ब्लु बोखारबाय रुबुलनिखौ माबाबाय बोखारबाय ब्लुखौ आंनि आदा रुबुलनिखौ नायदों ओमफ्राय थाङोबा खोन्थालांल' दे ना अननानै प्लिज लोगोफोर मेसेजफोर थालांखो ना माखो थालांबाय दङ अननानै निमाहा हो ओमफ्राय जागोन मेक्स आं नायगोन दे आं दहाय स' मोनाखैमोन दे सरि दे दा नायफिनजोबगोन आं मेक्स आदा अब'ना दाहाय नायगोन नायखायो आदा अब'ना नायखायो मालाय बायदि नङा मानो होनना बुंबा आदा अब'नाबो मा होनो आदा अब'नाबो टावारा नाङा आरोना बेस्रा दाबसेयावसो फैनानै नायफैलायनांगौ जायो गावसिनाव न'आव टावारानो नांबाङा ओमफ्राय ना गोरानजों जयेन खर' ना गोरानजों जयेन हरखांखाबाय आङो मेसेज माबा मोनदों ना मोनाखै आरो बियो कमेन्ट हरदोंमोन आङो नायफिनलाय कमेन्ट हरदों आङो आरो बे ना गोरानजों जयेन खालामखांबाय ना गोरानजों जयेन खालामखांबाय आङो ना गोरानजों जयेन खालामखांबाय आङो अके दे आदा अब'नाखौ होनदों आब'नि खोथाया हाय होनदों आब'नि खोथाया होनो रोंखोना रोंदिया आंलाय होदोंथ' ओइ बिदिबा आं नोंसिनाव थांना जाहैनोसै नोंबो मोनजागोन दे आब' निगिता सना मा खबर आब'नि खोथाखौनो सोंहरदो थांखोना माखोथाय आब'नि खोथाया फंबाय आं थांथ'नोसै दे ब्र आइदि दंबावोबा आंखौबो सापर्ट खालाम र' नै आं आदा रुबुलनाव हरग्रोदों दङ आइदियाथ' दङ होमबा आदा मेक्सआ थांसैनो होमबा आं ब्लु लाखिनोसै दै आदा मेक्सनि ब्लुखौ लाखिबाय थेंकिउ आदा थाखाय दसे समबाबो आंनाव सापर्ट होफैनायनि थाखाय थेंकिउ आदा दे आं आदा रुबुलनाव थांग्रोदों ओमफ्राय आदा अब'नाव हरखो ना माखो एक कार्टुनजों नायजागोन र' ओमफ्राय फंबाय आं थांथ'नोसै दे दे ओंखाम जानि दे आदा दे जेबो नङा ब्र आइदि दंबावोबा आंखौ र' हरगोन दे ओमफ्राय अके जागोन दे जेबो नङा एखि मा ओंख्रि जाबोखो नोंसिनि बोरमाया दाखालिनो जोंनाव आलासि जाफैदोंमोन ना गोरान दाउ फेन्दा होफैदों दे बिदि नै दाखालि गोमानाया दिनै मासे बारा मोनफिनबाय माथाम एरबाय नै दिनै माथाम बोरमा फिसा जादों माथाम जोंहा दिनै आब' बिबुथि माथाम जाबाय बोरमाया दिनै दाखालि मासे गोमानायनि बदल माथाम जाबाय सबाय बिमा जोंसार जोगोनार सबाय बिमा मोनो ओमफ्राय जोगोनारमोन आब'नि खोथाना सबाय बिमा सबाय बिमा गोनां नोंनि मोजां नङा मानो मोजां नङा जाखोब्रा आब'नि खोथाया आब' आदा बुंनो होनदों लोगो खालाम आब' नोंहा लोगो दंना गैया हनै माबाजों आरबिजों लोगो खालामलायदो आब' बिबुथि मा ओंख्रि होनदों आब' बिबुथि हेलौ आयं सनानि खोथा ओइ आं
मा ओइ आं मा दोनगोन बोरमाखौ जोब्बाय दै आं आदार उलना हरबाय आं बेयावहायबो नाइस लिरना हरबाय आदार उलनाव नाइस लिरना हरबाय लाइक होबाय साबसक्राइब खालामबाय ओमफ्राय दाना जाहैबाय नै आब'नि गिटानावहाय नायनायनि र' दै आदा आब'नावबो हरखो ना माखोमोनथाय आं बावबायलै र' आदा आदा आब'नि गिता र' आब'नि गिता हरबायलै आब'नि गिटानावबो ओमफ्राय र' आदा आब'नाव ए आदा आब'नानो गैया दै आदा आब'नाव थांबाय आङो ओमफ्राय आरबिनाव थांसै आङो ओमफ्राय आब' बेब'थिनाव नायगोन आरो ना आदा आब'नाव थांबाय ए कार्टुनजों आदा आब'नाव ओमफ्राय आब' बेखौथ' फरायखांबाय बिया मा होनो ओमफ्राय बियानै साथा मोनबाय आंहा बियानै साथा मोनबाय ना मिनिबायनो आब' बेब'थिया र' आंनिखौ 400 खालाम र' दा बेसिबां दं नोंना दा नायगोन आङो दा नायनानै बेसिबां जायो आं खायदा खालामना हरनो हानायखौ हरगोन आरो ना निगिथा आगै फोरला अमा मोननो आब' बिबुथिमोनना गोथाव आब' सना आगै होननाय आरोना ओमफ्राय आरो बिया आंनावबो खालाम दे खालामगोन र' आं नै आदा आब'नो हरग्रोनि दाखालि बेस्रा बिफाफ्रा आनजादों ओंखायनो दुखु मोनदों आरो ना ओंखायनो हरग्रोदों आदा आब'नो हरगोन सिन्था खालामनाङा थेंकिउ आब'निकि दा नैबे मबाइल गंसेयाव गैलालै आब'निखि बै गंसेयाव जोबसो माखासे हरैया बै गंसेयावसो थागोनदां जा दं आइदियानो हरजोबनाय जाखाबाय आब'निकिनो हिनजाव सासे आरो हौवा सासे साबेसे नायाखै आब' आं दाबो हिनजाव साबसे हौवा साबसेथाय थेंकिउ आब'निकि हो ए हिनजाव सानै हौवा सासेनो आब' हिनजावा सानै जाबाय दिनै ओमफ्राय हौवा सासे ओमफ्राय आगै रिंकि गैया आगै रिंकि गैयै मा होनदों आगै रिंकि गैयै ओखाय लांदों मोनदोंलाय फंबाय बर' खाथुन आब' रोंखिया न'आव थांदों दिनै न'आव ओंखारबोबाय आरोना आब' रिंखिया दहाय भिडिअ हगारदों बियो दाखालि दैनि माबाखौ अवान के जायनि सामफ्रामबो हायाव उन्दुना गाबो आं अवान के जायनि सामफ्राम हायाव उन्दुनानै गाबोनो माबाया आब' बिबुथिया र' नाजाथारसै आब' नोंनाबो जाबाबो लाब गैयालै आब' अवान के जाबाबो खुनु लाब गैया आसला जाहैबाय मा वास टाइमासो वास टाइमखौ नों अवान के जानाय जायो खुनु प्रब्लेम सिन्था खालामनांगौ जानाङा साबसक्राइबारखौ आसोलानो जाहैबाय माबासो नालाय वास टाइमासो वास टाइम जायाबा खुनु लाब गैया ओमफ्राय मा होनदों अडिअ मा ओंख्रि अमा आलुजों नै आदा रुबुल हराखै र' बाव ना हरदोंमोनथाय र' नैबेजों एक कार्टुनजों हरखायाखैगोन आङो आरबि थांखो ना माखो दङबा कमेन्ट हर दे अननानै प्लिज ओमफ्राय गोथाव मालायसो गोथाव मालायसोनो आरबि थांखो ना माखो दङबा कमेन्ट हर दे अननानै ब्लुखौ लानानै दा खारखुमालां
आबन ओमफ्राय र' आब'नि गिथानाव नायनो दे आङो आब'नि गिथानाव आब'नि खिनाव हरबाय गैला आब'नि गिथानाव हरबाय आब' बिबुथिनाव आब' बिबुथिनाव आब' बिबुथिनाव गैया दै आब' ए दङ र' सरि आं बिबुथिनाव हरगोन ने ओमफ्राय नोंनो हरसै ए कार्टुन गैया आब' बिबुथिनाव बा आं नायनो रोंबावाखै माथो बेखौ आंहा बेस्थ' थाबाय थायोना माथो मोजां मोसाथारो आब' बिबुथिया ओइ औ दे गाबसुलिलि नुनो नागिरथारा माथो बेखौ नायोबा आब' बिबुथिया मा होनदों बिदिब्ला नोंनि बोरमाखौ बिबुथि बिबायना आरो हौवाखौ बुहुमसा दोनो आगै प्लिज ओमफ्राय आदार बुला होनदों गोथाव जायोलै निगिथा दारलिं गोथाव जायो वान के खालामबाल आगै सना आब' निगिथा आंनाव आइदि गैलालै नोंनो हरैयानो गैला गासिबो हरजोब्बाय मोनसेबो गैला नै बै मोनसे मबाइलावसो दं दा लाइभ होनाय मबाइलावसो दं ब्र आंखौ खालामबाय नामा र' खालामाखै र' अननानै थाथ' दसे खि मा रिप्लाय हराखैलै रायलाया बुं रागा जोंबाय नै आब' बिबुथिखौ आदार बुलाव जोंहा कल गाज्रि जादों आगै नोंनि ब्लुखौ खावगोन दे दाखालाय होमबालाय लाखिखानोसै नै बिबुथिनाव हरबाय दै नाइसल' लिरना हरगोनलै जेबो हरा हरबाय आब' बिबुथिनो ओमफ्राय मा होनदों सानचिय चेनेल टिभि आई एम लाइक थैंक यू लाइव देने के लिए थैंक यू सो मच मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए ओमफ्राय मा होनदों ओमफ्राय आब' बिबुथिनो हरखांबाय दाना आरबिनो हराखैना आब'नाथ' गैलालै माखौ हरबावनांगौ दे आं दिनै दाहाय हरगोन आं माबाजों आरबि आरबिनाव हराखै दे आरबिनाव हरबाय दे आङो आरबिनाव हरबाय आरबिनाव थांबाय आङो ओमफ्राय मा होनदों गाबबायसो नै जोंना कल गाज्रि जादों आंनि आगै नोंनि ब्लुखौ खावगोन दे गाबबाय दे आइ एम लाइक आइ एम लाइक थेंक इउ दहाय हर दे औ दे ओमफ्राय बे माबायावहाय कमेन्ट हरना दोन आब' मा होनो आंनि भिडिअ'आवहाय मोनसे जेखुनु जाया फुरानायावबाबो जायो नङाबा बावनो नागिरो आरोना दा बे माबाजों बबेजों गैया मोनसे माबानानै हरगोन आङो सानसे जयेन मिनो बिखुंगुरनि लाइभआव दा हायाव उन्दुना गाबगोन आं होनो हायोना हाया बे दालाय रायलायाखै गावनो रायलाया मालाय ब्लु लाथ'दे आं ओंखाम जानि दे ओंखाम जानो दे जाग्रो नोंसोरलाय मा ओंख्रि एखि थांबायदां हनै नागिरगासिनो दं नै आरो थावना खि प्लिज अमा आलुनो आदार रुबुलना थाथ'दो गासैबो बाय औ दे आब'नि गिथा अनो थेंक इउ आब'नि गिथा मैया आं भिडिअ खालामनांदों ओंखायनो
आदा आबौनो लखबनाय जादों आरोना मैया आदा आबौना थांखो ना माखोथाय लुहोदोंमोन आं बेनोबो ए दे होमबा बाय दे जेबो नङा आं आरबिनो हरबाय दै आरबिनो हरबाय आङो ओमफ्राय दे अडिअ औ दे अन दे आब' अन थानायनि थाखाय थेंक इउ आब' बिबुथि आरो नोङाबा नै खोनाबाय आब'नि खोथा आं दा आब' बिबुथिनि लाइफआव थांखागोन ना बेयावबो हरजागोन दे दसे आं बारा गोबावथ' थानो हानाय नङा आब' बिबुथिना बिदिनो नयथासोआवहायनो फैनो गोनांगोन आङो आठथायावनो फैयो नालाय आब' बिबुथिया एक घन्टासो थाफानानै बेयाव थाफानायाव हरगोन आरो आंहा भिडिअ बानायनांगौ आद्रा जानानै दं आरोना बेखौ क्लियार बानायनांगौ हाजोबाखै इडिटिं खालामनाय क्लियार जायाखै आब'नि खोथा बेयाव माबानायाव हरगोन दे आब' बिबुथिनि माबा लाइफआवहाय दा मोनायाव बानायबावनांगौसो आंहा ससे दंबावो हाजोबाखै आरोना आंबो बारा गोबाव थाखाला दसेल' थानोसै हायोबा दसे थाफादो अननानै आब'निखि आब' बिबुथि दाहाय हरगोन दे आंनो आब' बिबुथिनियाव एक घन्टासो थानानै माबागोन आरो आब'आथ' आठथायाव होयोना दा होगोन ना होआ आब' बिबुथि मा होनदों हौवानि मोनसादों बे ओमफ्राय आं बुजियाखिसै आं हौवानि मोसादों बे समखौ आं आंनि ब्लुखौ सोर बोखावखो आं खावनो गावहा लाना खारनो होनबाय नालाय ओंखायनो गिदां सरि आब' सरि आंनि ब्लुखौ सोर खावदों सिखा देखाय हरबाय नै आंखौ सिखा देखाय हरबाय होगोन दे होगोन दे जाथारदों लाखिनानै रागा जोंनोसै सोरबा लाना खारबायलै आं थाल मोनाखिसै आंनि बुंखौ सोर लाना खारखोथाय आरबिआबोथ' लाना खारबाय खोनो औ बे खाराखैलै बेस्रा हरबाय दे आदा मेक्सआथ' लाखिनो थिनखादों बेनोबो लाखिखादों आयै आदा रबुलाबोथ' लाखिनो थिनखादों ओमफ्राय र' आरबिआबोथ' लाखिनो थिनखादों र' दे होमबालाय आङो मिनिहरबाय नै आंखौ र' आं बि कार्टुन लाना फैनि बि कार्टुन बि कार्टुन बोरै बि कार्टुनलाय जेरै आंनो दासो नुदोंमोन बि कार्टुनाबो हरखांखाबावबायसोगोन आंनो आब'नि खोथानो बेबो गैलागोन नोंनि मिनिनायखौ जि मोजां खोनायो आगै आं रिंटन लानोसै दे रिंटन लाबावसै ने बेजों दंना गैया आं नायनायनि दे बि कार्टुन आब'नि गिथानोथ' हरखांखाबायगोन आं बेखौबो बेखौ बेजों नायनायनि आब'नि गिथानो हरबायगोनलै हरबायलै आब' गैला बेजोंबो ओमफ्राय आब' बिबुथिनाव थांनायनि र' आब' बिबुथि बेनावबो हरबाय होमबा दाना ओमफ्राय सि कार्टुनजों नायनायनि र'
एसि कार्टुननि नायनि एसि कार्टुन एसि आवबो थांखोब्रा होननै थाव नाङाखै रिंटना खालि हे होनायल' खोनाबा सोर मिनिखो सानगोन सोरबा खोनाबा नंगौना आब' र' आं नोंनाव नायनो आब'नाव बोरो बेजों हरखांखाबाय माथो आब' माबानाव नायनि र' आब'नि गिटनाव आब'निखि बेजोंबो गैया हरखांखाबाय सि कार्टुनजोंबो हरखांबाय आङो होमबा र' आं गोदान लाना फैनि गोदान लाना फैनि र' आङो गोदान सि नालाय दि कार्टुनजों फैबाय दाना दि कार्टुनजों फैबाय दि कार्टुनजों नायनि आङो जास्ट फानिसो आगैमोन लाइफआव इन्जय जानायनि औ नंगौ दे जेबो नङा आब' आंबो मिथिखादों आं बेजों नायदों दै आं बेजों नायदों आब' बेबो थिना नायनायनि र' आब' बेबो थिनाव गैया दै बिजों दि कार्टुन गैया आब' बेबो थिनाव आब' बेबो थिनावनि आब' बेबो थिनाव थांदों आब'नि थिनावबो हरखांखाबायगोनलै आङो बेखौ आब'आ नायदों बेखौ जास्ट फानि सानैल'सिगोनलै नोंसोर आब'नि खोथाजों आब' बिबुथिजोंल'सिगोन गासिबो थांजोब्बाय ना थांफिनजोब्बाय मालाय गावबागाव खामानि थायोना माथो होननो आदा बुन फैफिनबाय आरोना रावबो लोगो खालामनाय आं भिडिअ फुलखौनो नाया फैबाय आं बेक खालामदो नोंबो सोरखौ होनखोथाय आरबिया थांबायलै आदा बुन आरबिया थांबाय आदा बुन आं माबादोंमोन दे लाखिदोंमोन दे आदा बुन थेंकिउ आदा फैफिननायनि थाखाय ओंखाम जाखांबाय आरो ना मा ओंख्रिमोन आदा बुन आब'नो हरबाय नाइस लिरना हरनोसां औ नाइसल' हरनोसैलां नाइस लिरना हरबाय मोननै हरबाय आङो आब' बिबुथिनो ओमफ्राय दाना हरबाय दे आब' ओमफ्राय आब'नि खोथाया थांखोना माखोथाय बेजोंबो हरखांखाबाय आब'नि गिटानाव आदा आब'नावबो दंखाहैगोन बियो आदा आब'न बेजोंबो दंखायो आदा आब'ना बेजोंबो हरबाय आङो हरखांखाबा गैला थांखो ना माखो आदा आब'न
मा दं आरो सासेल' देखायगासिनो दं नै आंबो बेबायदिल'सिगोन नै सेफालि फैदोंमोन नै सेफालिनो हराखैगोनलै आं बेखौ र' सेफालिनो हरनि र' फैबाय जे खनसे सेफालिनोबो हरनोसै आं सेफालिनो हरनि आब' बिउटिया सेफालिजों दंना गैया र' आब' बिउटि सेफालिजों दंना गैया गैयाबा लोगो जादों नै सेफालिजों माथो दंखायो सेफालिजोंबो औ दाखालि हरदोंथ' आङो दाखालि हरदों आब'नि खोथा गैलागोनलै थांबायगोन आं ब्लु लाखिनोसै बेनिखौ आदा आब'नाबो थांफिनबायगोन इ कार्टुनजों नायनो र' इ कार्टुन जाखांबाय फंबाय मा ओंख्रि जाखांनानै फैखो आदा आब'आ जों नायनि र' आदा अनजों लोगो दंखायगोन औ दंखायोथ' ब्लुनो हरनि आङो आदा आब'नाव नायनि आङो र' आदा आब'नाव आदा आब'न गैया दै बेबो नोंनावहाय नैबे गैया नै माबाया ओमफ्राय माबानाव हरनोसां इ कार्टुना गैया ओमफ्राय आब' माबानाव गैखाथारागोन अबन नार्जारि नोंजों खालामबाय भिडिअ नायना आदा अबनजों खालामबायनो आब' बिबुथिया आदा अबन आइया मारै माबाखै आदा अबन खोनाबाय आब' बिबुथिया नोंजों खालामबायनो नोंबो माबादो दे आं नै माबा नायगासिनो दङ आदा अबननिखौ ओंख्रिया लावसोमोन फंबाय लावसोमोन आरोना आदा नै आब' बिबुथिनि रिटार्न हरफिन दे आदा अबन नोंनाव फुल नायनानै नोंनिखौ खालामबायनो आदा अबन गासै नोंना 45 जाबाय आरो ना नैबे आं हरबावो मोनसे हरबावोबा 46 जाबाय जाबाय सापर्ट दा लाथ'सै दिनै दे बेनिफ्राय बांद्राय सापर्ट लाद्रायनोबो नाङा मानो होनोबा गोदान जाहैबाय नोंनाबो चेनेला बांद्राय सापर्ट दाला दिनावहाय बिदिनो 10थासोनि बारा दाला मोनबा 6थासोनि बारा आरोना सप्ता खननैल'सो जाथों नोंनि चेनेला भिडिअ हगारनाया अके ने आब' बिबुथि जि गाज्रि मानसि दं आनसारस्रा खालामफिनजोबो भिडिअखौ फुल नायाना सोरबा ओंखायनो आनजाफिनो आंनाबो जायो एखमबा माथो होनो माबा जेराव जेखुनु जाया आनसारस्रा खालामाबाबो मा होनो इउटुबनिफ्रायनो द्रप खालामनानैबो हरो आरोना एखमबा समाव सेफालि नार्जारि नोंखौ लोगो खालामबाय जानो थांखोना माखोथाय सेफालिया थांखोना माखो सेफालि हनै लोगो खालामबाय नै नोंजों आब' बिबुथिया खोनादोंबा मेसेज हर दे थाङाखैबा थाङाखै नै आब' बिबुथिजों लोगो जादो सापर्ट दा लाथ'सै दे आदा नोङो नैबेखौनो लास्ट लादो आनजाफिनलाबायगारनायलाय
आरो सोरबा सोरबा भिडिअखौ फुल नायदोंना नायाखै सोरखौ सोर मा होनो भिडिअ नायना कमेन्ट खालाम खादों आं दे जिखुनु जाया भिडिअआवहाय माबा फुल भिडिअ माबा सापर्ट खालामा बिदिफोरबायदि दालेटनो खोनाबाय आब' नोंबोथ' मिथिखागौ आंबो आगोलाव लिरलाबायमोन उनावसो मिथिनानै दासो लिरला आरोना आङो अके आब' बेबायदि अके ने दे आदा बननो हरबाय आङो नाइस ब्लग लिरना हरसै आं आब' माबानावहाय आदा बनावहाय 46 जाबाय आदा बना ओमफ्राय बेजों हरखोना माखोमोनथाय हराखै दे नै आं सेफालिनाव थांनि 7 मिनिट भिडिअ नायबेखौ नायनानै आब' बिबुथिनाव दा हरगोन आं सेफालिनाव हरखांनानै आं बिबुथिनो थांनि दे दे थां दे आब' बिबुथि नोंनाव थांदोनो आदा आब'ना अके सेफालिनि माबा नायगासिनो नै खान्थाल जादों आरोना खान्थाल ओंखारालै उन्दुनोसो ओंखारबाय माबा खामानिया नोङो बेस्थ' जाबाय थायोबा नोङो अहाय थाल मानांगौ जाखो आंलाय थेंक इउ आब' अन थानायनि थाखाय थेंक इउ फैखायाखिसै आरोना दिनै मानसियानो खमथार दलहा बाबु आंबो सिडि होनोबो ब्लु होदों मोनगोनलांलै खोन्थालाङाखिसैबो आंबा ब्लु लाखिफिननो हायो आङो खादोंमोनथ' आरो अननानै मोनसे मेसेज माबा दे बेटारि ल' जाबाय गुमै लाइन गैया थाथ'दो दे आं बेखौ नोंनिखौ फुल नायनानै हरनोसै नै खान्थाल माबानायखौ जेबो नङा दे दसे समबाबो सापर्ट खालामफैदों गोजोननाय थाबाय बिबोनां लाइक होआखैबा लाइक होनानै थांदो दे लाइक होआखैबा लाइक होनानै थांदो दे आब' थेंक इउ दे हरबाय आं लाइक दे थांदो दे बेटारि गैयिखौलाय आं ब्लु लाखिफिनसै होमबा आदा आब'ना आब' बिबो थिनायाव थांदो नो आंबो दोनखानोसै नै आब' बिबो थिनाव थांनानै नोंनिखौ माबानानै आब' बिथिनाव थांनानै ओमफ्राय
माबानोसै आंबो दोननोसै। अखा हादों नामा आगै ओहो हायाखै आब' फांखा होदों। फांखा होगासिनो दङ। बे सब समाय दिसताबल'। जोंनाव एसे एसे हादों एसे एसे हादों आरोना जोंनाव गैया हाथ'वाखै आब'। सान्दुं सान्दुं एसे माबादों जायगा बा जायगा आरोना अखा हानायखौलाय माथो होननो। बेबोथि बेक खालामफिनबाय दे आं आदा आब'ना बेक खालामफिनबाय नो दे आंबो दोनखानोसै र' बेखौल' थाथ'दो खुनुरुखुम अननानै नै आं सेफालिखौ नायनानै ओमफ्राय आब' बिबथिनाव हरनाय दंना गैयामोन बेखौ नायग्रोनोसै आरो ना ओमफ्राय हरनाय गैयाबा माबानोसै आङो थेंकिउ अबन नार्जारि दाहाय आदा बन बे आब'आ माबायावहाय 8थायाव होयोना आब'आ लाइभखौ बाहाय दाहाय फैदो आदा अबन बेयावहाय दिनै आब' रिंखाया होखानाय नङा न'आवसो थांदोंना बाहायनो ज' माबानानै मोननैसो हरबावगोन दे जेखुनु जाया बांद्राय दालासो दिनै सापर्टखौ दस्रानि लाइबावबाबो आं आनजा फिनजानो गियो आरोना हाथाराबो नाजागोन आं नैबे मबाइलावहाय थाबावनांगौ नोंनो हरिया नै गोलावथारना बेना बे भिडिअ'आ 6 मिनिटल' थांदों नै 1 मिनिट दंबावोसो 8थानिफ्राय 8था 9थानि गेजेराव होखायो आं बे टाइमाव होयो आरोना आंबो बारा गोबाव थानो हानाय नङा भिडिअ'आ आंहाबो इडिटिं खालामनाया क्लियार कमप्लिट जायाखै आं 10 मिनिटनि भिडिअ खालामनो नागिरदोंना 5 मिनिटल' खालामनो हादों आरो बेयाव इडिटिं खालामजोबनो हाबावाखै खाटुनि भिडिअ'बाथाय बिराद खस्थ' साननै गाहाम लानो नागिरो मोनसे भिडिअ'आवनो दाहाय फैथारदे आब' आदा अबन हायोब्ला आंथ नोंसिनाव टावारानो नाङालै जा खस्थ' टावारानो नांनो नागिरा आदा अबन मोननाव जेबो नङा दे आगै सना र' आं बेनाव हरखांबाय आंहाबो बिबथिनाव नायग्रोनोसै हरनाय दंबा माबानोसै आरोना हरनाय गैयाबा माबानोसै आब' बिबुथि खाथुनजों हरना हराखै ओमफ्राय आङो आब' बिबुथिनो आं आदा अबननो हरखांखाबाय दासो हराखै दे आब' खारटुना गैथारला जाथारसै 1K जाथारसै नोंनाथ' आब' बिबुथिनाथ' माबा वास टाइमा बुरजा जासिगोनदां बेसिबां थांखो आब' गासै नोंनाव वास टाइमा गैया आंनाथ' दाबो 190 ना बेसेबांल' जादों 97 ना 79ल' जादोंगोन आंना गासै टटेल वास टाइमा गोबावसैना लाइभ फैनाया नोंना वास टाइमा जासिगोन बायदि मोनदां मा होनदों नाजागोन दे दे आदा बुन नाजा दे ओमफ्राय सापर्टखौ दस्रानि लाइफआव थांनानैबाबो दाबिलाबायथ'सै बायसान्सनि मारैबा आनफोर जाफिनलाबायनोबो हागौना बांद्राय लानो नाङा दिनावहाय सापर्टखौ 10 जनसोनि बारा लानो नाङा आरोना र' आब'नि नायग्रोदों नै जोबखानोसै 2 मिनिट 4 सेकेणडल' बिदिखा 1 मिनिट थांबाय नै 1 मिनिटल'खासै बिदिब्ला आं ब्लु लाखिखानोसै दे दुखु दामोन दे आब' बिबुथि आदा अबन नोंनिखौ ब्लु लाखिबाय दे आङो नै आब'निया जोबखानोसै नोंहासो मालाय हायाव उन्दुनांलाया
नांलाया आंखौ सापर्ट खालामनो आगैना आङो फैबानो सापर्ट हरखायो आब' जिखुनु जाया जायखिजाया फैबानो सापर्ट हरखायो दसे नुजाफैनायल' जानांगौ आंनाव दंनायखिनिखौ हरखायो आरोना गोबाव थायोबाथ' गोबाव थायो बुरजा मोनलाङो आं मानसि एसे बिदि एसेल'सिनबा साबसिन जायो आंहा सापर्ट हरनो मानसिफोरा सोरनो हरनो सोरनो दोननो जालायलाङो आंनावथ' मा जाबाव नांगौ क्रमआव प्रब्लेम जाबाय जालायबाय मा जादों क्रमआवलाय क्रमआव मा जादों क्रमआवहाय मा जादों जाखो हरबाय दे आब' बिबुथि खोन्थाहरलाय दे क्रमआवहाय माबादोंबाबा नों दस्रा आइडिजों दङ खोमा हाबदों खोमा ओमफ्राय बे नों जे माबाजों आइडि खुलि माबा चेनेल खुलिदों बेयाव माबाय होमबानो जायो जाफिनो गाया बे बिखुंगुर आगैया गैया बे बिखुंगुर आगैया गैया फैयाखै आंहाबो फुङाव थाब सिखारनाय जाया नालाय ब्रा गावनाव थांनायखौ गाज्रि मोनो ना मायोथाय ओंखायनो फैयाखिसैदां दे खोन्थाहरग्रोलाय आदा अबन दे क्रमआव मा जादों आं खोन्थाहरनि आरो सोरबा गोरोंफोर दंबा गोरोंफोरखौ बानायहो दे र' माबा लिरदों खोमा आदा अबना र' आंना 15 जाबाय वास टाइमा 15 जाबायना जाबाय दे जाबाय आब' होमबालाय बारा गौला आंना जासिगौमोन 500नि बारसिगौमोनलै 400 वास टाइमा मारै जाखो हारसिं द्रप जादों मारै जानानै वास टाइमा द्रप जायाथाय फात्ताखौनो मोनाखै आं जेबो लिरखायाखिसैना आदा आबन आगै माबा लिरदों ना मादों नुदोंमोन आङो र' आदा बुनखौ क्रमआव मा जादों जाखो आंनाथ' मा जाबावनांगौ क्रमआव प्रब्लेम जाबाय सेटिंआनो लांनो हाला मानो हाया जानांगौ जाखो आयै आं दंबा खालामना होगौमोन र' आं खोन्थाहरनि बिदिजोंबालाय मारै खोन्था जानो दे आंनि फेसबुकआवहाय माबानो नोङो हाबनो नोङो आं खोन्थाहरनि सेटिंआव माबानांगौ मारै खालामो माबोरै खालामनाङा फेसबुक दङ आदानाव आं मेसेज माबानि लाइभआवहायबो खोन्थाजायाना मबाइल नाम्बारा उसुबिदा जायो सिगाङाव 800 मिनिट जादों नङाबा दा टेस्ट जासिगौमोन 800 मिनिट नोंनाबो 800 घन्टा मिनिट आंना माबाना फेसबुकनि नामा आदा आबन आं खोन्थाहरनि मोनथाम दङ आरोना र' आं खोन्थाहरनि नै बे बेखौ नाय बेखौ स्क्रिनसट खालामना ला पिकसारा बेबायदि आंना प्रफाइला फेसबुकना सानसुमा ब्रह्म सानसुमा ब्रह्म आरोना बेयावहाय हर दे फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामहर आं नोंनो माबाना हरनि आं गिदिर खालामनानै नै बेनो प्रफाइला आंना माबाना फेसबुकना नामा नै स्क्रिनसट खालामना ला जाबाय दा जासिगोन दे होमबा आं दोनथ'नोसै दे दा माबा हरदो दे दे खिथा नै बेनो सानसुमा ब्रह्म सार्च खालामबा मोनो आरोना दा खोन्थाहरगोन आं बेयावहाय माबा मारै खालामनांगौ दे होमबा आं दोनथ'नोसै दे दे बाय औ दे